चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादा खन्थाइ सान फालिदों। दिनै बर'नि गेदेमा थुनलाइगिरि रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि नैथि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै लावथिनि आलारि पार्कआव चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादा खन्थाइ सान फालिदों। फुंनि हाबाफारि बादियै आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नगेन्द्र नार्जारिया। लोगोसे गेदेमा ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि सावगारियाव आलारि बाथि सावनानै मान बाउजेननो चिरां जिल्लानि थुनलाइ आफादनि मासिगिरि राजा देबजित बसुमतारिया। बेनि उनाव खन्थाइ आवरायनाय हाबाफारिबो लानाय जायो। सिगाङावनो साबायखर थाबाय। खन्थाइ सान हिसाबै जि दिनै खुंनायनि टारगेट बेयो सेन्ट्रेल बर' साहित्य सभानिनो मोनसे बिथांखि जे मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट मोनफ्रोमबो प्राइमारियाव दिनैनि बे दिनखौ खन्थाइ सान हिसाबै खुंनाय बेखौ लानांगौ होननानै आरो बेखौ लानायनि गेजेरजों माने ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बिथांखौ माने बिथांनि सोरजिफोरखौ जों गोजोरै लाखिनायनि माने थांखि बे थांखिखौ लानानैनो दिनै माने जेरावबो बे खन्थाइ सानखौ फालिनाय जादों। चिरां जिल्लाया दिनैहाय बहा फालिदों? चिरां जिल्ला दिनै आलारि पार्क बे लाहुटिनि साम्फा दैमा जिङाव मोनसे पार्क दं, बे पार्कआव खुंनाय जादों आरो बेखौ जोङो बोसोरफ्रोमबो जायगा सोलाय चिरां डिस्ट्रिक्टआ खुंगोन होननानै माने थांखि दं। खन्थाइखौ बा थुनलाइखौ फोजौनायाव इयुन समाव नोंथांमोनहा माबायदि मावलांनाय थिरांथा दङ दायो? जोङो चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै दा बांसिन गोदान खन्थाइगिरिफोरखौ थुलुंगा होनो थाखाय थुनलाइ आड्डा होनाय मोनसे सानफ्रामबो ब्रैथि सनिबाराव जों सानफ्रामबो जथुमो। बेवहाय जोङो बे जथुमनाय खन्थाइफोरखौ एसे सोदांलायनानै फोसाबलायनानै एसे गोरोंफोरनो देखायनानै खन्थाइनि जायफोरहा नलेज दङ बे नलेज गोनां मानसिफोरनो जोङो देखायनानै जों बेखौ सोदांलायनानै लेखा दिहुननायनि थांखि जोंहा दं आरो बे उद्देश्यआ जाहैबाय गोदान थुनलाइगिरिफोरखौ इनकारेज होनाय। जों नुनो मोनो जे खन्थाइ लिरो, खन्थाइ फोसावनायाव गोबां जेंनाजों मोगा मोगि जानाङो, रांखान्थि फोसावनांगौ। बे बिथिङाव नोंथाङा एसे खन्थाइगिरि हिसाबै माबायदि बुंनो नागिरो? बेथ' गोगोम जेंना। गोबां लिरगिरि दङ आं मिथिनायाव, आं पार्सनेलिबो माने गोबां मानसिनि बिजाब बानायना हरो नालाय, थ' बेवहाय नुनो मोनो माने फाइनान्सियेल प्रब्लेमा माने मेन आरो माने गोबाङानो खन्थाइ लिरनानै ओमफ्राय एसे साहस खालामनानै जानाय जायैखौ साहस खालामनानै माने माबा खालामो आरोखि खन्थाइखौ साफायनानै दिहुनथारसै रायजोफ्रा जेरै मोजां मोना हगारना होनोसैनो। जेला प्रिन्टिं प्रेसआव थाङो दामाथ' बुरजा जायो, 40,000, 50,000, 60,000 आरो बेखौ जोंनि बे खन्थाइगिरिफ्रा माने फैसा गारनो हानाय बेबायदि केपासिटिनि थाया। माने जायफोरा एसे एनै हेल्प खालामगोन बिसोर माने फैसाया रिटार्न फैया नालाय, लेखा बायग्राथ' गैया। एक नाम्बारा बे आरो रिटार्न मोनैनि थाखायनो माने फैसा रिटार्न मोनैनि थाखायनो माने साफायनायखौ एसे माबा खालामबाय आरो ओंखायनो दा माने बे राजुहुवा बे सबिनिर माबा माबिफ्राव मानसिफ्रा बहुद हरो खन्थाइ, बेबायदि खालामनांगौ जायो आरोखि खन्थाइगिरिफ्रा। जेंनाजों मोगा मोगि जानाङो आरो जानाङो। एक नाम्बार जेंनाया जाबाय फाइनान्सियेल। ओमफ्राय बे फाइनान्सियेल आव जेंना जानायखायनो मानसिफ्रा माने लिरनोबो बाफिनलाय लांबाय। मोननै मोनथाम लिरबाय जेबो जालिया, ओमफ्राय माने थाफिनबाय। माने खन्थाइगिरि गोरबोखौ माने गेजेरावनो माने सिथारनानै गारनाय जायो आरोखि गोसोनिफ्राय। बे रोखोम माने जानायखौ आं नुनो मोनो आरो।